नै फैलायबाय आदैमोन जान्दा फाग्लाया गोदान भिडिअ लाबोलायबाय आरोना मानो होननानै बुङोबा नै जा दिनै खावसियाव दुगैगोन होनदों नामा बिलिफां माजों आर्सजों खावसियाव दुगैगोन आदैमोन दैखरनिफ्राय दै गयो नामा बे खावसियाव आरोना जों दुगैसै दा जान्दा फाग्ला दं नोरै दुगि दं ओमफ्राय नोरै बिरखां ब्रादार दं ओमफ्राय जों साथामजों दुगैसै सिम्बु लाखाजोब्बायना नोरै नाहर मानसिया केमेरायाव लाखाजोब्बाय औ दा आदैमोन जों दा दुगैसै आरोना खावसि दैखरनिफ्राय दै गयोनो ओमफ्राय बेयाव माबायदि दैखरनिफ्राय दै गयो नायनायसै एबा दुगैनायसै आरोना गुसु ना गुदुं ना थान्दा ना मा बिदिनो आरोना नायलांबाय दा आदैमोन भिडिअखौ आखा खुलिजेनबाय खावसिसिम आरोना आयौ ड्राइभार गाखोयो ड्राइभारा हाय रक्सनालाय सागथाजोबखायो हाय रकखौथ' रामफलजों सिद्धानो खाफुर गामिजों नैबेजों खाफुर गामिजों थांसै आरोना नोरै बारथुला जायोना आदै दैथुनखौ दिनै लोगो हमसै बिराद गोबाव जाबायमोन दैथुनखौ एक्सिडेन्ट जानायनिफ्रायनो लोगो मोनाखैमोन ओमफ्राय दिनै लोगो हमसै आरोना दैथुनखौ आगायखाबाय आरोना जोंनाव हनै मोसौ फाग्लानि सालायखायो मजा लागाव नोरैसै आरोना क्लास हमनानै ओरै साबाय थाबाय आइदै जाजोब्बाय साइकेलजों थांनायनि मजानो आलादालै ना बिलिफां नङा बेनोसै जोंना दैया थिग जागोनथ' गारिखौबो लानोसै बांद्राय गोबाव गैला दा गारि गैजासिमाव एसे खस्थ' खालामनोसै ओमफ्राय गारि लानोसै दा बांद्राय खस्थ' खालामनाङा दानि खस्थ'खौ दासो लोगो मोनफैबाय आदैमोन नै नोरनावलाय जाम्बा नै बिराद गोबाव जाबायमोन नोरनावरा मानसिया जाम्बा नै सिंगेल आदैमोन बेबो बांद्राय मानसिया गाज्रि नङा लाजायो लाबाबो खथ्थ' मोजां ना अननाय दङ गोसो दं बेनावबो गोसोआ बेनावबो गुवारथार जि अननाय दं सिख्लाफोरखौ अनसिनो आरोना बे बांसिन बिराद गोबाव जाबायमोन ना दैजों दिनैसो लोगो मोनबाय एक्सिडेन्ट जानानै बेनाबो नोरै मा इंगेला थांदों ओमफ्राय आंनाबो हाथफ्रा नै आंनाथ' आसिमाया नै दाबो थैनानै दं बे थैबाय औ नै ओमफ्राय बे हामला सोरबा आल्था फुननायसोनो थैयाखै जोङो हले जों हारसाखौ बुनो नागिरलायबायमोन आंनाथ' आखाइ खंखेबायबो बुबावसैमोन हारसाखौ नैबेथ' लागायसैमोन आरोना हारसाखौ ओमफ्राय जों दा आवगायसै ना मा होनो बिलिफां ना फैद' जाम्बा नैबेया मारै जागोन माधुरियालाय जाला बेथ' ब्रा नै आरो आंनाथ' जुथा लंपेन्ट जोबबावसो आखाइ गोलाव नोंसोआ सालायजोबनांगौ आं दा फैनायाव सालायजोबगोन जेबो नङा खय किल'मिटारसो सालायजोबो आं दा थांनायाव खय किल'मिटार जायो आंबो सालायगोन ना मा गामि जों दा थांनो थाग थियारि लाबाय खमावबो खय किल'मिटार दंबावो हा 20 किल'मिटार तात फाग्ला थैबाय 20 किल'मिटार दंबावोनो थैखाबाय आयौ आवगायग्रोनानै लानोसै आरोना आदैमोन दा बै मोनसेयाव भिडिअ खालामबावसै आं नोंसिनि दिनै बिराद मोजां देखायगोन आं एगजाम होनाय दं ओमफ्राय लेवरा होनाय आरो दैखर सिङाव हाबनाय आंबो हाबगोन नोंबो दाख्लै हाबदोंमोन ना नुदोंमोन आं भिडिअ नै सामफ्रामबो भिडिअ सामफ्रामबो थाङो मानि थाखाय बे सामफ्रामबो थाङो होमबा हिनजावफोरजोंसो थांबाय थायो आरोना हिनजावफोरखौ बिराद अनो माने हिनजावफ्राबो नोंखौ जिउ मोनखायोना बेनिखायनो जोंहा खुथुम फेरनो मोनाखै ओमफ्राय हनै हिनजावफोरजों खुथुम जायोना आदैमोन खाफाल मोनदाना मालाय खाफालाव दंबा खुथुम जायो जोंहा खाफालाव गैया ओंखायनो खुथुम जानो मोना उफाय गैया नैबेनो गैयाबालाय माथो खालामनो हिनजावजों खुथुम जानो मोनग्रासो नालाय आवगायग्रोसै आदैमोन फाइनालि आदैमोन मोनसै आरोना गोलोमजोब्बाय सिजोब्बाय मोनथारसै अनेक मानसिफोर फैदोंदां नै आरो अखाबो हा नागिरबाय नै आदैमोन मोसौ खुथि ना मा होनो मोसौ दोनग्रा बियो फाग्लासो साइकेलाबो चेन गस्लाबाय थायो चेन गलायबाय साइकेला आखायानो गोसोम जाजोब्बाय गोलोमनायजों माजों जाला जि गरम आया साइकेला जालालै मा जालायखो आरसि खि गबर लागोसो बेरायनो लुगैबायना ओंखायनो आदैमोन मा खालामनो उफाय गैया बिराद खस्थ' मोनथारसै बुस्थुआ लोगोफ्रा होलांजोब्बाय आरो माखासे गथ'फोरबो फैनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर बिसोरबो दा लोगो हमनो होनदोंमोन आदैमोना दा फैगोन ना बिसोरबो हाग्रा बारि जोबखा आदैमोन जायगाफ्रा नै खावसि होनदों नामा
मेंसिबाय आरो ना आदैमोन साइकेलजों बेरायनो बे खोथा देन्जार गोलोमखायो जोबथा गोलोमो होमबा साइकेलजों बेरायगानो आयौ जिनबाय आरो ना आदैमोन नै बेजोंनो नै साइन बर्ड होखानाय दंखायो लागायबाय आरो ना सिबबाय फैद' दुगैसै आदैमोन लागा नोरैजाय लागाव होखावलायबाय आरो ना मेङो हेन्देल हमनाङा आरो बे रिमकनिखा साइकेला हेन्देल हमनाङा आदैमोन गाबानो खारो गावनो बोखेखायो हारसिं अट'मेटिक रिमकनिसो नालाय आदैमोन बे साइकेला अट'मेटिक गावनो बोखेखायो आरो ना मोनबायानो होनजाबाय वाव भिउ कितना अच्छा वाह मेरा साइकिल फिर से निकल रहा है रे मोनफैबाय आरो ना ओरैमोन जों दा वा नै दुगैग्रा मोनफैबाय अबेयाव दोनो ओमफ्राय साइकेलखौ औ नै बैयाव दोनजाखायोना ओमफ्राय दैजों अबेजों सालायनांगौ बिलिफां सफैबाय अबेजों सालायो इस मानसिबो आरो ना आदैमोन बैयाव बेगजाम होयोमोन जों गोदो बेयाव हैबावगोन बै गोजौजों सालाया गोजौजों थ' दं सालायग्रोनाय नाय सफैबाय आदैमोन जों दा फाइनालि ओमफ्राय बेनो दुगैनांगौ फैद' काश्मीरा ओइ नै आदैखौ दिनैसो लोगो मोनबाय गदाब जों नै दासो सफैबाय सोर गारबाखैब्रा नोंखौ उनाव फैदो होननानै साइकेलानो जाखाबावा आंना सिन गबाय दे ए नोंनिसो नांगौ साइकेला फाग्ला बेखौ उदालगुरियाव नारलाय बेखौ नारलाय ससे दुगैसै आरो ना ada माबायदि मोनगोन बिलि बां सफैनानै सस दायो दे देर गुसु माइरि फैलायनायनि नों दुगैया हा मा दै गग्राया बेनो नामा थ' दैया गला माथो बिजों दै गयोमोन आरो नैबे बुस्थुआ माबा जानायखाय आरो ना दा गलानो ओमफ्राय नैबेखौ माथेयोबा गगोन ओमफ्राय बेखौ माथेयाबा गला आरो ना सर बेनिफ्रायनो दै गयो आरो फाग्लासो जागोन फैद' बिलिबुं सिङाव हाबनिलै दा हाबलाय जानो मा खालामदों
Hei, mana dong? Ang baham ni, jibi jaket dah. Hah? Nih singau absar nazai getar gaya nabi hamna mana nama nih jangan dihma ada ya hampir sih. Kau kunta thana ko? Publik kasih nama? Hah? Kono kan kami ngelai. Mula video kan ngelai. Kono bane to naik tulis video. Nih kebulai kan kami. Kami ini video kasih. Akhir siapa men? Ayo udah siap lah. Oh. Aku bayar nari men. Ayo gila bawa beribam kayu. Gila lah yarna beribam geong lah coba ini kema begitu bau palas lagi narna. Oh dia boleh, serba boleh. Sebab kenapa hamne arna serba berapa jadi tadi men? Oksigen menbah singo aku Tuyu, oksigen ya berarti. Kujang bayang jala, pak. oksigen yang guna je. Tunggu. Gus karena aja ya bang. Mereka siwat gina. Kali ini. Selapra thangbai ko dora duwe firman nani mana. Selapra mari pilih bang selapra dia. Ama ba duyong selapra dia mate. Ay coba. Ang uga de menduai. Akai ugar kau susi. Agal pau ke usnimen. Dia baru mulai beli bang. Apa duyong? Beli urah lagi. Mana aja no? Kalin lah bayu. Helai. Dia baru mulai. Ang beli urah imun berapa ini? Ayo, nih jangan lagai bay. Mabaya ikolina tuh beli naik jangan bawa beli paglas jangan. Ender paglas lebih. Macam na? Dia ada ender busuk. Ayo. Hah? Ulah siapa mana? Ambar ni, angok kemana? Udah dagang lah bay. Bandor. Hangman kual ya. Bandor. Mansper siapa? Baik di sini. Duijun ahi pernah lagi re bang ibu. Ayo, Macam, saya ada mana? Orang macam. Hengkit pernah. Berat mansper fैयो नारना दिनै खम नामा आदैमोन मानसिफ्रा ओमफ्राय बेखौबो फोसाबाखै नङा बेखौ फोसाबजोबोमोन जा दं ओमफ्राय बिराद मानसिफोर फैयो मा नाम होनदोंमोनलाय बियो हा मा दै गनाय प्लेमनगर दै गनाय नादों हाग्रा सेरनि प्लेमनगर दै गनाय नोरबाय बाथौनि बेयाव बेरायनो नोरबाय प्लेमनगर होनदों आदैमोन बाथौ दै गनायनो बाथौ दैखरनिफ्राय दै गयो नामा बेयाव दा बिराद मानसिफोर बेयाव फैयो आरोना आयौ सिख्लाफोरबो फैयोमोन दिनै बिराद खम मानसिफोरबो गैया गाबोन जागोन दिनै गैया फैयाखै रावबो अबेयाव गेट दं नै आसलफ्रा नै बेदर हांबावो मालाय मालाय बेदर हांलायो बेयाव बैयाव ना लोंसे दुगैसै नोरै आगोल फाव गयोमोन ओमफ्राय दा गलाना औ साइडजों गब्लंबायना बेनिखायनो गला
जानो बोलै बे आगोल बिदिनो दंखायोमोन नामा जेनेबा ए ओमफ्राय दावखोजोबदों नामा जाबदेरनायसो ना बे ओमफ्राय बे दैयानो ओरै फाव फाव जाजोबमोन नै आदैमोन बे सिगाङावनो दै गयोमोन ओमफ्राय नैबे जे गब्लं जाबायना बुस्थुआ हनै बेखौ दाबो होथेबा गगोनदां ना औ दा बेखौ होथेफिनोबा बेखौ होथेफिनोबा बे दावखोयोथ' नै ना होथेफिननायलाय बिलिबां न'आव माथो सेल्फि लालायनो मालाय ओ दुयं फैदो बेखौ बख'नांगौलै दोनैना बोखारनांगौ इयाव मानसिनो हमना बोखारसिगौ आं बेखौ जाबफिननोसै नामा मोननै जाबदेरनायसो नङाबा समानसोनो हागोन थांनाय गारिमोन दा दुगैबाय आरो ना जान्था फाग्लाया साबुन सुफुन सुजोबबाय फेन्दा फेन्दा नै सिख्लाफोरबो दं सिख्लाफोरखौ देखायदो बिदि नायनो मा नायदो गगावनो ओरै सिख्लाफ्रा नै आदैमोन दुगैना थांजोब्बाय आरो ना नैबिनो फिसाजोगोन आदैमोन सिङाव हाबैसै आरो ना आदैमोन आयौलै गिलु बालुखौसो लाना फैबाय सेन्देल लाग्रा जागोन दुगैग्रा जोबबाय आदैमोन सिख्लाफोरबो दंफैजोबो आरो ना नै आदैमोन जान्थाया थब्ल'सै 4 घन्टा थब्ल'खायो फुरा आयौ फालाफ्रा नायनायफ्रा ना दङ नामा सिङाव देन्जारसो बारलि नुदों फाग्ला फाग्लाफ्रा माबा नुदों गोदांलै नायसो नुथारबाय देबानन गोजाजोबसो नै आदैमोन सिख्लाफ्रा सारलायथारदों आदैमोनलै सारलायलायथारदों आयौ दै सारलायलायथारदों नै आयै जा मोजां दुगैनो रोङो सिख्लाफ्रासो मालाय जोंना नै माबा साबुन फुलाबायनानै जाम्बा दुगैयो जोंना माबा नुबाय आयै सिख्लाफ्रा दामि दुगैखायो फाग्लाफ्रा माबा नुदों नोंलै नै देबाननफ्रा दे लागाव अमृतम शान्ति फुजा होग्रा मानसिना दे लागाव दे हाबगोरदो दे नै फाइनालि आदैमोन जोंना जान्थाया हाबसिगोन आरो ना नै हाब्बाय नै फाग्ला हाब्बाय फाग्ला थैगोन हिनजावफ्रा मालाय जा मोजां दुगैब्रा सारलायलायनानै हाबलां दे हाबलां हाबलां दे 4 घन्टा दे 4 घन्टा दे 4 घन्टा दे सारि घन्टा दे सारगासिनो दं नायहरदो आदै खेबदों नै आदैमोन सिख्लाफ्रा सिखारलाजोब्बाय सोरबा दामि गोजाखा देबानननि फिसाजो साइस नुसोलायो बिमाबो बिराद इन्टारेस्ट ना आदैमोन ना दुगैनायाव बिराद इन्टारेस्ट जायोना आदैमोन ना दुगैनायाव ना बरिया मोजां जायो आरो ना आजां सिख्लाफोर फैयो इन्टारेस्ट इन्जय हनै सासेया मार जादों जोंना आयौ हाबजायोबो आदैया हनै थब्ल'नानै थाबाय मा जाखो आदैया खुलुमदोंसोदां बोर बिबाय आदैया बोर बिबाय आरोना बे खुलुमनानै
Ada ya buat alai bersih bisa nunda ada nego. Nah, nan mui. Nado. Nan mui deh, serba. Ayo. Ani muda kum suci, injak kum suci. Ayo deh, mau jangan ala ada zakaya nari menceng. Angin jauh jeneng sindiom. Smart mode. Pune malah poda kerja dan selera. Poda kerja dengan karena selera. Jadi bangre selera ya kenapa kamu kali ada nggak selera ini mana? Sampai bila dini ya karena bangre selera ya kenapa bang? Apa itu dia? Nah deh, cara begging nusin. Ayo, nah kita mungkin biau. Kapal aku nang pernah kita mungkin ama arun jauh pun labai nari man bedi yau. Sampai begitu jauh fly. Kabut pernah. Oi, sedap. Hanjau umpadin terlay ada men biai. Hanjau perkunakan kayak sajiku. Nak gide dong ayo kisul bodong kan. Apa? Macai kong nura macai kusun nura. Wah, nagi kerja biau. Ya. Ya musibel. Nagi kerja biau. Leng naini rezai kan. Chandam tum silai bena. Moja na lar zai ari man. Moja zai ar na. Pinai moja ar jalo man gejan ni pinai. Ar moja zabai. Jadi salam. Gudang gue danger kuswar nari mendia buruk. Jeng bekantar buruk ba. Dia stilar na. Ampai. Haka kita sabun dafu. Kaneo sabun saja ang na. Engkau ang sebut silu nalai. Sabun pada isi bawa ala dagar jaya. Engkau ang sabun pada nari. Jerain jula bayar dengan jilai. Nih bezeng nih kau siau pinane. Dekor kau siau pinane. Ampai berat injui labai arna dekor nipai dekoi nih be kau siau. Ampai biau pinane arna. Danger enjoy lah, bay. Nembutu ni danger enjoy lah, bay. Full enjoy. Enjoy je. Dua ni itlo nadi na. Mau jangan ala ada satu bar na, frap bilik jaya. Ars kelapar thakse lai baude, badai mau jangan thak lah bisa bay na. Kelapar thai bay, kum mau jangan isi bilik jaya jangan yang. Ah, dek kheba yang mentam kheba podoa. Menbroi, menba, sudah aja bay deh. Oh, sekelar dong arna sana si satam sih. Sampai dong mana arna tuh, unek video mana sampai uka nanti kan sampai dua itu kera uka ada mana deh man. Sampai begini nih share nanti, mana dong biau nih dua nih, ini mela dua pi dia apa biar aku selesai na. Sampai bini kan ini biau dua pi arna. Sampai apa tuh biar gejan nih pakai nih lah, ujung ada deh, antar gejan jaya. Sampai bini bersekil jeng pakai, asal kan. Hah? Mulai be, mari. Oh biau, henjau ber, henjau mana ni berbisa, jangan dia dapat jigan roh, berbisa, termane ada biau berbisa ada man berbisa mana mana, termane henjau berjai, henjau berarna single, jai relationship mana, arna biau pun ada berbisa mana na, berbisa mana biau ber, naik dalam bufra, berbisa mana biau, jai single arna, ayo nih malai. Video mana deh, jangan pakai kamera kita kita klipin rock. Ayo. Ini video crop punya nih arna zai. Relationship bau gaya arna. Single man si, ang baji ada man. Biau termane ini video crop singal. Oh, hah? Deh. Sampai biau berbisbane menurutnya, jai ini biau belum nanggo gaya. Video pun ini dari apa kan sampai. Biau belum mana? Ini biau itar mana arna berbisbane mana arna biau. Jeba kesana udah kerja. Bini.
Kada bersin. Kada. Bari. Baiklah bagaimana? Memang dulu lagi begini nanti Aku mana nih Nalia? Aku nak berhasil lah. Biar gadau ini darah kau hajirau. Biar gadau ini darah kau hajirau. Ini darah kau hajirau. Thằng bela darah kau hajirau. Lihat dari thằng bela darah kau hajirau. Enjoy lah nak wadi mantu bekang nane arna kurang kalam na enjoy biar pura enjoy. Gajang naik kai. Oh, numu mama cakap musa. Mana ayo wow, oi, musa malah oi, musa lagi, oi, musa, oi, pilih bang musa lagi, pilih bang lagi, oi, dilai, makan di sini ni, seksa, seksa makan ni pun nak lebih om, musa lagi, dah musa. Kau apa musa je? Kau kira siapa mana je? Kira siapa baru mana je? Kali nak. Musa lagi. Kira siapa kau musa ni? Musa deh. Nung ni first time musa ni nak wande deh. Dilai musa lagi. Deh musa deh. Lau laju. Kita you lau laju boleh. Lau laju. Fra mansarna di mendasut jin bau kaya mabaina sampai mansi arna jini fra mansi oh fra mansi arna naik bam naik kona mansi kisi mansi begini fra bay de kona friende guiman sampai biau fra mansi sampai muda dungna ada man biau jai berbiji bikono menune sampai dah sih gila nih sampai gini ya sampai jai single arna Religion sebagai ya bisir beda korowar nanti nama mulai berbizban munar na bisir, sampai arna jini ni biduai sikini usai ada mana bi usai mana gujang bayar na fra gujang bayar dugai bayar sangat jang dugai kontak dugai bayar jenge, maba bayar mus habai bu mabai bu nunga, fra mus habai bu nunga, sampai inju bulabai dugai bayar di sana bulaban terkaje pun rabu, berinir kan jumpai tansi arna nunggu tansi ada mana jini na biduai sini sih arna. Video ko mo jang kalamba ang bayta kay na. Nang sir bi kong kalam na darna. Bye.